खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेलनि नायगिरि रायजो राजानिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै आंजों लोगोसे आलासि महरै दं देरहासार इस्लारि, नोंखौ बरायना लाग्रोबाय। दा आङो बुंनो सानदों बे साननै सानथामनि सिगां गबिन्द बसुमतारिया जि बुंदों जेराव थाग्राफोरनि आरो केसनि थाखाय बिटिआर एकर्डआव बेखौ सोफानाय जायाखै, बे आयेनजोंसो थांदों। दा बेखौ एसेबाबो नोङो रायजो राजानि सिगाङाव फोरमायना होदो, जेनेबा बे प्रग्रामखौ जुदि लाफायाखैब्ला आरो सानजानि सिमा बानायनाया बोरै जागोन? गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोरबोनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे गुफुर बियार चेनेलखौ मोजां मोनग्रा बयनिसिमबो आंनि गोजोननायखौ जासिहरग्रोबाय। बे कुइसनखौ लानानै गासिबो बर' रायजो राजाफोरा दुखु मोनदों। जेब्ला आंबो दाख्लै मोनसे भिडिअ बानायनाय जादोंमोन जे गबिन्द बसुमतारि बिथाङा बे बाथ्राखौ मानो बुंखो, आंबो बहुत आसरित मोनदों आरो बे बाथ्राखौ बुंनो गोनां जे जुदि गबिन्द बसुमतारिया नैबे बिटिआर एग्रिमेन्टआव एग्रिमेन्टजोंहाय जेसेबांनाखि जेलाव जोबजादों बिथांमोननि जेबो माबा गैया होननानै रिलेसन गैया, एग्रिमेन्टजों आरो जेलाव जोबजानायजों जेबो रिलेटेड गैया होननानै जे बिथाङा बुंबाय। आरो बिथांमोना कनभिक्टेड मोनसे केस जानाय मानसिफोरसो, बेखौ कर्टआसो बिसार खालामगोन होननानै बिथाङा बुंदों। दा गबिन्द बसुमतारियालाय सोरथो, बेसो कुइसन जोंनियाव सिखारग्रोगोन आरो गबिन्द बसुमतारि बिथाङा सोरमोन? बेबोथ' सासे एनडिएफबिनि लिडारमोन। बे एनडिएफबिनि सासे लिडारनि थोननायावसो नैबे जेसेबांनाखि जेलाव जोबजादों बिथांमोना जेल जानो गोनां जादों, कनभिक्टेड जानो गोनां जादों। जुदि बिथांमोनखौ बेबायदि बुंनो हादोंब्ला गबिन्द बसुमतारिया मानो कनभिक्टेड केसाव गोग्लैयाखै? बियो जोबोद साननो गोनां आरो बिथांमोनाथ' पार्सनेल गावनि न'खरनि थाखाय सोरखौबा बुथारहैयाखै, सोरखौबा सुथारहैयाखै, सोरजोंबा गावलायहैयाखै। दा बे बाथ्रायासो फैगोन आरो दा बिथाङा कनभिक्टेड जाखानाय केसफोरखौहाय जे जों सरकारा जेबो मावनो हाया होननानै बुंदों। थिग आसे दे, जेबो नङा, नोंथांमोननि मावनो हानाय हायैखौ जोङो बुंनोबो थाङा। किन्तु बाथ्राया जाहैबाय मा, जुदि नोंथाङाबो सासे एनडिएफबिमोन, ओमफ्राय जुदि बे केसफोरा जोबनानै थाङाब्ला, जोबथेसालियाव थाबाय थानांगौमोनब्ला, अब्ला नोंथांमोनालाय मानोथो दिल्लीयाव थांनानै साइन होना फैखो? बियो एग्रिमेन्टआनो मोजां नङा, जोङो बेखौसो बुजिनानै लागोन। जुदि एग्रिमेन्टआ जुदि मोजांब्ला बिथांमोनाबो जेल जानो गोनांथि गैया, बिथांमोना जेलावनो थाबाय थाथोंमोन। एग्रिमेन्टआ मोजां नङाब्ला एग्रिमेन्ट खालामनो नाङा, जेलावनो थाबाय थाथोंमोन। किन्तु एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय बिसोरबो मोनसे आसा लाखिदों, माने बरसा दङमोन जे जोंबो उदां जासिगोन। आङो दाख्लै जेब्ला जेलनिफ्राय गांसे लाइजाम लानानै फैदों, बे लाइजामा गोबां भाइरेल जादों। बड'लेण्डनि बा समस्त बुहुमनि बर' रायजो राजाफोरनियावहाय बे लाइजामा सफैदों। दा बिनि गेजेराव गबिन्द बसुमतारिया बेखौबो बुंदों जे लाइजाम हरनायजों जेबो जाया होननानै। नोंथांमोनखौ आसा खालामना, नोंथांमोनखौ बरसा लाखिनानैथ' बिथांमोना गबायबायो खोमा होननानै हरदों। जुदि बिथांमोननि जायगायाव गबिन्द बसुमतारि बिथाङा जानायमोनब्ला नोंबो बे खामानिखौनो मावगौमोन। दा आं बेखौसो बुजिनानै लागोन आरो दा एक नाम्बार कनभिक्टेड केसाव गोग्लैनांगौ होनोब्ला गबिन्द बसुमतारि बिथाङाबो गोग्लैनांगौ आरो नङाब्ला बिथांनि बुंनाय माबाफोराबोथ' जेबोआनो जाखायासै। माने बिसोरखौ बुंनानै लानाय माने गावखौनो बियो बुंनानै लादों, जोङो बेखौसो बुजिगोन आरो सारा सोंबावबाय आंनियाव जे बिटिआरनि बायजोआव थानाय जे सोसननो गोनांनि बाथ्रा, बे सोसननो गोनां बाथ्राखौ लानानै गोबां मानसिफोरा माने कनफिउज जाबाय थायो। जोंनि आसामनि CM बिथाङा बै समाव बुंदोंमोन, भिडिअ फुटेज नांगौब्ला गोबां इउटिउबारफोरनाव बे भिडिअ फुटेजआ दङ, जे सनितपुर आरो गहपुरखौ सोनायनि
एग्रिमेन्टआवनो लिरनाय गैया होननानैसो बुंबाय। अब्लालाय बे खामानिया माबोरै जाथावना? ओमफ्राय बिनि उनावहाय किसुमान जोंनि बर' लिडारफोरा बुंदों बिटिआरआवहाय सनितपुर बिश्वनाथआ हाबगोन होननानै बिथांमोना बुंबाय थादों। बेवहाय जोङो मोनसे बुजिफिनदों जाहैबाय जे सिएमआनो जोंखौ थगायनानै बेबायदि बुंखो ना दसे उनावहाय एसे उनावहाय बिथांनि साननायफोरा सोलायफिननानै सोफिनसिगोन नामा? बेबायदि जोंनियावहाय मोनसे कनफिउज साननाया फैदों आरो। नाथाय सिगांनि समाव फुरा डिक्लेयार होखादों जोंनि माखासे बर'नि दैदेनगिरिफोरासो हाबगोन होननानै बुंबाय थादों। खिन्थु बे बुस्थुखौ हाबगोन होननानै बुंनानै दिनैसिमावबो मानो सोनो हायाखै? दिनै बोसोरनै बारलांबाय, बेबायदिथ' थाथावना नङामोन। कमिसनबो दाबायमोन, बे कमिसननि गेजेरावहाय कमिसनावहाय जाय लिडारमोन बियो थैनानै थांलायलायबाय। दा थैनानै थांबाय, बिनि उनावहाय कमिसनखौ गोदानै दाफिननो हायामोन नामा? गोदानै बे माबाखौ फसंफिननो हायामोन नामा? बेखौसो जोंनियाव सोंथि सिखारो आरो। बरंस बाथ्राया बुजिनो गोनां बाथ्राया बेसो जाहैबाय BKWSCखौ मानो होदों? जायनि थाखाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय जेसेबांनाखि बुहुमनि बर' फिसाफोर दङ बा आसामनि बर' फिसाफोर दं, बुहुमनि नङा आसामनि बर' फिसाफोरनि थाखाय बे बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बानायना होनाय जादों, गठन खालामना होनाय जादों। खारन बे अट'नमास काउन्सिलनि थ्रुयैनो माखासे बर'नि संरैखाखौ खालामनो हायो, बिनि थाखायसो बे अट'नमास काउन्सिलखौ बानायना होनाय जादों आरो। दा बिटिआरनि दफाफोरखौथ' नोंथाङाबो फरायबाय, आंबो फरायबाय, 10-15-20 बार फरायबाय। दिनै एक्सटेनसन सोदोबा लिरनाय गैयाब्ला एक्सक्लुसिभ आरो इनक्लुसिभ नांजाबनाय गामिखौ दानख'नाय जागोन आरो नांजाबनाय गामिखौसो सोसननाय जागोन। दा साननांगौ बाथ्राया बेनो जाहैबाय अरांनिफ्राय लानानै हरैहाय बेसेबां डिस्टेन्स दङ बेखौसो जोङो बुजिनांगौ। ओमफ्राय कनसेन्ट बारनानै सोहैनो होननानै बुङोब्ला मोनसे एक्सटेनसन सोदोबा थानांगौमोन, आं बेखौसो बुजियो आरो। दा रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, जोङो दा हाबगोन होननानैबो बुंनो हाया, हाबा होननानैबो बुंनो हाया। बियो लिडारफोरनि सायावसो, बिसोरो पलिटिकेल माखासे लाबालाबनि थाखाय बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ ना मायो। खिन्थु जोङो समखौ नेनानै थानांसिगोन आरो। समासो जोंनो फोरमायसिगोन जे माब्लानि समाव हाबगोन, माब्लानि समाव हाबा, बियो समनि गेजेरावसो जालांसिगोन। दा आङो बेसेखिनि बाथ्राखौ आङो नोंथांमोननो फोरमायहरनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ। दा बयनिसिमबो देरहासार इस्लारिया गुवारै गावनि जा रोंगौथि दं बेखौ फोरमायना होबाय। दा बयबो गोनो गोथो, जोंनि माखासे राजनितिकफ्रा बर' हारिखौ अराय जौगानायनि थाखाय राजनिति गेलेया, माने सोबख'नायावसो गेलेखायो। गावनो हारिखौ जों माबोरै खालामनो हागोन? जोंथ' दा नुबाय, आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा निमाहा बियो, जेब्ला प्रफुल्ल महन्तआ आसामखौ सालायदोंमोन बे समाव गावनि हारिनि मानसिखौनो गप्त हत्या खालायदोंमोन। गप्त हत्या खालायनायजों बे आसामखौ जौगाहोनो हागोन नामा? हाया। गावनि आथिं सिङाव दोननो थाखायसो बे गप्त हत्या खालायदोंमोन। दा जोङो बिटिआरनि सरकार जों नुदों थिग प्रफुल्ल महन्तनि सालायनायजों एसे गोरोबो। गावनि हारिनि एसे एनै भुला जादों, बे भुलखौथ' जों बै समावनो आबसुनि मोमेन्ट समावनो सोरबा गाज्रि माराजों सोरनावबा सिखाव हाबनाय, सोरखौबा सिलाइ सिगिनाय, बेखौ आबसुआनो सिदा खालायबोदों साजा होनानै। बेखौ इनकाउन्टार खालायालासिनो बेखौ गामिनि माखासे बा आबसुनि माखासे मेलेमजिबिफोरा साजा होनानै माखासे बेखौ गियानाव मेलेम सोनानै बे मानसिफ्रा दिनैसिम रायजो जानानै दं, मोजां न'खर खुंनानै दं। आरो बे मानसिफ्रानो दिनै बर' आन्दालनफ्राव सहाय होयो। अब्ला बै समाव बिसोरखौ जुदि इनकाउन्टार खालायनांगौब्ला बिसोर मानसिफ्रा दिनैसिम जोंनि गेजेराव थायाना, माने अबेबा केसखौ जोंनि गेजेराव थांनानै थानो थाखाय माखासे साजाजों, माने सरासनस्रा साजाजों मानसिया सेन्स जायो। गावथारबानोखि बे माबा जागोन बे नङा। दिनै एनडिपिआवबो बहुद बिदिनो गावनि माखासे नेम निथियाव, बांलादेशआनो जा, म्यानमारानो जा, भुटानावनो जा, गावनि गोरोन्थिनि थाखाय दिनै जिउ खोमानो गोनां जादों।
दा आं बेखौनो बारा गोलाव बुंनो सानाखै जोंनि बिटिआर सरकारा प्रफुल्ल मन्त्र बायदि जि सरकारनि नोजोर सालायनाय बेखौ माने बेनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो सोरबाफोर जुदि ससियेल मिडियाफ्राव सोरखौबा जुदि नंबाबो नङाबाबो ओरैनो सोमखारिलाबाय थानाया जुदि भुल जायोबा बेखौ लेंहरलायनानै आरो थांलायलायनानै मोजां गियान होलायनांगौ आरो जायफ्रा बर' इउटुबारफ्रा सोरखौबा बुंनोबा डाइरेक्ट लाइजामाव लिरनानै बिनि न'आव लाइजाम होना फै जोंनि मबाइलफोरखौ उन्दै गेदेर बयबो नायो सोरांबानो जों सोरखौबा रायनाय सोरखौबा मोजां रावजों मेसेज लिरा माने बिनिफ्राय जानगाराव थानानै नांगौबा आयेनाव था सोरखौबा जुदि सालायनाय जाथ्राखैबा बेखौ कर्टनि थ्रुयै बिनि माबाखौ सासपेन्ड खालायनांगौनि लाइजाम लिरनो हायो आं दा नैखौनो बुंनो सानदों सारनाय सोंहरनो नागिरदों जोंनि बर'फोरनि इउटुबारफोर दं बर' जारिमिनफोरखौ फोरमायना होग्रा आरो बर' न'खरफ्राव बा बर' समाजाव माबोरै गियान लायोबा माबोरै आगान सुरलांगोन माबोरै रोंगौथि लागोन बिदिखौ गियान होग्रा मबाइलाव इउटुबारफोर लाम दं नाथाय बे इउटुबारफोरखौ जोंनि बर'फ्रा रावबो नाया बा सोरखौबा रायनाय सोरखौबा बायदिना सोमखारिनायखौसो जोंनि मानसिया नायो दा बेखौ सारा एसेबाबो गुवारै बुंनो नामा बिनि सायाव आङो फंनैसो बुंनो सानदों जोंनि जे बर' माहारिनि सायाव खालि बर'लेण्डआवल' नङा बुहुमनि जेसेबांनाखि बर'फोर दङ बेनि गेजेराव गोबांथार जोंनि गेजेरावबो इउटुबार ओंखारबाय बियो खुब जोंनि गौरबनि बाथ्रा आरो माने गोबां जोंनो गियान होग्राबो ओंखारबाय मा मावोब्ला मा जायो बेफोरखौ माबाग्राबो ओंखारबाय फोरमायथिग्राबो ओंखारबाय दा बेनि गेजेराव सोरबायदि मानसिनि भिडिअखौ नायनांगौ सोरबायदिनिखौ नायनाङा बेखौबो जोङो साननो गोनां आरो सोर माबायदि गाइडलाइन होदों बेखौबो जोङो साननो गोनां दा जोंनियाव गोबां मिनि होग्राफोरबो दं बिथांमोनखौबो जोङो सापर्ट खालामनांगौ नाथाय किसुमान चेनेलफोर दङ जे जायनि थाखाय हारिनि असनमान खालामगासिनो दा बे हारिनि असनमान खालामनाय बाथ्राफोरखौ लानानै गोबांथार बाथ्राफोर सोंखारिनाय गेदेरमाफोरखौ रायनाय माबा मोनसे बुंनाय बेफोरबायदि भिडिअफोरखौ गोबां मानसिया नायो आरो किन्तु नायोब्लाबो बिथांमोननियाव सापर्टआ एसेबां थाङा बहुद खम जायो आरो माखासे लिगेल आनलिगेल प्रसेसखौ लानानै बियो मा बुंदों बेखौहाय स्टाडि खालामो आरो बाट बियो जुदि रं गाइडलाइन होदोंब्ला बिनि चेनेलनिफ्राय ओंखारना थानाया साबसिन आरो जुदि आंबो माब्लाबानि समाव रायजोनो रं गाइडलाइन होदोंब्ला आंखौबो नोंथांमोना बुंहरनो हागोन आरो आंनि चेनेलनिफ्रायबो नोङो मोजां नङा होननानै ओंखारना थांनो हागोन आरो आं बेखौसो बुजियो बेनिखायनो सापर्ट खालामनांगौआ सोरखौ आरो सोरबायदिखौ बेखौबो स्टाडि खालामनानै सिनायनाया मोजां खारन जोंनि बर'नि गेजेराव गोबांथार जौगाबोगासिनो दङ आरो गोबांथार गिदिर गोलाव मानसिफोराबो दिनै ओंखारबोदों फरायनाय मोजां फरायनाय स्टुडेन्टफोराबो ओंखारबोदों आरो हारिनि थाखाय फोरमायनो बा जोंनि उन जोलैखौ फोरोंनो थाखाय ओंखारबोदों बेखौ बयबो सापर्ट खालामनांगौ आरो दा बाथ्राया जाहैबाय मा जायफोरा गाज्रि हाबायाव बांसिन ध्यान खालामो बा बाथ्रा बुङो बेफोरखौ स्टाडि खालामनानै बेफोरनिफ्राय गोजानाव थानायखौसो आं लुबैयो आरो बेनो थेंक इउ दा गुवारै देरहासार इस्लारिया बुंना होबाय दा बेखौनो बयबो सांग्रां जानाया मोजां नंनायनि गेदेर मानसिया जेसेबां बुंदों बे बुंग्राया दैदेनगिरियाबो गावबो एसे लाजिनांखागौ गाव बुंनायखिनिखौ रायजोनो बे होजोबनो हायैखौ गावहाबो साननाय दं जों बुंलायनाङा बिनि मावनाय दांनायखौ लानानैसो बिनि बिबानखौ होदों रायजोआबो माने एसे सम होनायाबो मोजां बेनिफ्राय जितु जोंनि ससियेल मिडियाफ्राव नायो बांसिनानो न'खराव थायो मबाइलफ्रा बेयाव उन्दै गेदेर नायो बेनिफ्रायनो सानै हयै माखासे नंथारै खोथाफोरखौ बुङैयाबो मोजां जा सोलोंनांगौ बर' हारिया बै समनि जाथायफोराव जेब्ला एनडिएफबिनि जेब्ला 6 बार जादों बे समाव मोजां फरायनाया बर'फोरनि एग्रिमेन्टआव जासिगोन होननानै फरायनायफोरखौ गारनानै आसखान्दा 6 फायाराव 10-15 बोसोर थानो गोनां जादों
बा 10-15 बोसोरखौ बे आफादाव हाबालासिनो जुदि फरायोमोनब्ला बा बेसेबां जौगागौमोन सोरबा बेयाव डक्टर जागौमोन सोरबा इन्जिनियार जागौमोन दिनै 10-15 बोसोरखौ बे बिनि खेमाव थानानैनो समखौ बारहोहरनानै दिनै मोजां साख्रिथ' बारानो हमगार्ड साख्रिबो मोनाखै नंगौ नङा ओंखायनो दा जोंनि गेजेराव माया खहा जाखो एनडिएफबिआ खहा खालायाखै एनडिएफबिआ बर' हारिखौ जौगानो थाखायसो एनडिएफबिआ मोनसे सावरायनायनि थाखायसो 6 लानानै सरकारा सावरायदों सरकारा सावरायनायावबो जायगा मोनबाय दा बे सावरायनायाव एग्रिमेन्ट होलायनो रोङैयावसो बा बे एग्रिमेन्टआ मा जागोन बेहाय सानलायनो रोङैयावसो जोंनाव दा नारा नाथा जागासिनो दं दा बे नारा नाथाया माबो जादों जोंनि थाखाय दा गोरों नांगौ दा गोरों गैया लेखा गोरा दंबाबो बेहा मा उननि गोरों नङा बे सिदानिल' गोरों माने लेखानिखौल' माने बे लिरनाया जेरै हेडलाइनाव गिबि हांखोखौ लिरा होमबा बेखौल' बेहा मुखास्थ' दं जोबथारनायनि बे लाइजाम लिरनायनि जोबथारनायनि माबाखौ बे रोङाखै लिडारफ्रा बै जोबथारनायाव मा जायो बेखौ माने सुद्रायहैनो रोङाखै ओंखायनो जेराव थाग्राफोरनि थाखाय बर' बिमानि दुखुआ आसा खालायदोंमोन बर' बिमायाबो बे एकर्डआनो बर' हारिनि थाखाय जौगालु बा बर' हारिनि बिमानि गोरबो बिखायाव रंजानाय फैबाय नाथाय जों खोनानो मोनबाय थायो ससियेल मिडियाफ्राव सानसे गाबनाय सानसे मिनिनाय सानसे गावजों गाव माने होसोलायनाय बिदिल' जोंनि माबायाव ओंखायनो जों नुदों दा बै 10-15 बोसोरनि जोंनि गथ' गथायफ्रा आरो जायफोर सेंग्रा सिख्लाया खहा जालांबाय खहा जालांनायखौ जों नायोबा एसेबाबो मोनो जेरै जों मिसिं होनो दिउरि माबा बे बैसाङाव थाग्राया मेरि मानसिनो दिनै आसामाव मोनफ्रोमबो अफिसावसो जोङो नुयो मोनफ्रोमबो मेडिकेलाव जों बिसोरनि मानसिखौ डक्टर नुयो बेनिफ्राय जोंनि बर'फोरा 20-30 अफिस गिदिंबासो सासे बर' अफिसार नुयो 4-5 मेडिकेल गिदिंबासो सासे बर' डक्टर मोननो हागौ होमबा जोङो बे समा थांगारगोन ना थांगाराखै थांगारबाय बै जेब्ला एनडिएफबिनि 6 बै मोजां फरायनाय गथ'फ्रा जुदि एनडिएफबिआव जइन जायालासिनो जुदि फरायबाय थानायमोनब्ला बहुद मोजां साख्रि मोनगौमोन गथ'फ्रा ओंखायनो आं बारा गोलाव बुंनो सानाखै आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आं बयनावबो गुफुर बिआर चेनेल नायगिरिफोरनि सायाव आं निमाहा बियो आरो बे शेयार खालायलायना होयोबा बयनिबो थाखाय जादों जायाखै माने जोंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा शेयार खालायलायोबा जोंखौबो माखासे मेसेजाव लिरनानै ओरैबायदियाव रं जादों भुल जादों होनना जोंखौ बुंहरनो हागोन आरो रावबो जेबो बुंहराबा जों जोंनिखौनो जादों सानना लायोबा जोङो मालाबा सोरखौबा बुंफ्लांगोन ओंखायनो हानायमानि शेयार खालायनानै जोंनि जानाय जायैखौ रायजो राजाया एसेबाबो बिजिरनानै नायो ओंखायनो आंनि माबाखौ एसेयावनो बयनिसिमबो खुलुमनानै दोनथ'नाय जाबाय।